हायुंनि बोसारांनि सा इम्पर्टेन्ट फातार हानि दुईटा चिफ मिनिस्टार फाइनाय बोसोरनि 27 तारिखआव तिनि हावो आबादनि बागैनो तिनि पुरा लाइन डिपार्टमेन्टआव ति आं मीटिंग खायनाय बोसोरनि 27 तारिखआव बरफ गठालो बरफ फाइनाय चिनि तिरबा हावो मनति प्रस्तुति आबादनि बागैनो माथानाय आनो नाकारदि पखाय तिनि चिनि हायुंनि आसाय चिनि बोसारांनि साल जों जतनो चिनि हायुंनि चिनि बेलाय चिनि नायथथक चिनि तमुं चामुं कालचार बेलाय बयनिसाय सयला जों चिनि जे तमुं चामुं कालचार न जों रमै मानारि लायनाय गोमाजाक माने रंनो जों रमै मानारि लायनाय बिसेसखायै जारा ताबु स्टुडेन्ट रक कलेजनि स्टुडेन्ट रक स्कुलनि स्टुडेन्ट रक नरक जतनो चिनि जे आगिनि श्री सितिनि गोमाजाक माने मनो जों तुलुक तुलुक खायै जों रमै मानारि लायनाय हंगासे चिनि मुं फायनाय आबादनि बागैनो चिनि जे गोमाजाक माने रंनो गोमायथां गारमति माने रंनो जों जदिनो सिसाया हंगाय चिनि माने रक जों जतनो गोमायथानाय आं बेलाय हामबाय याफारो तिनि जॉइंट एक्शन कमिटी सिविल सोसाइटी नो आनि कबु मुंतंनाय टुकरा टुकरा खायावै आं खोनाखौ अनेक जायगा टुकरा टुकरा तिनि प्रोग्राम चलि दङ नायथ'गियाङो चिकन बागै म नायथ'गियाङो बोसकांनि सालो जतनो पक छालायै कायसा जदिनो खायमा खागाय कायसा जागाव nggak kotor mak kayu jadi nungkakai ceng naik hotok kai temu punugui manu sini tanjani marino punugui manu sini tanjani marino punuk mangkasi ceng agogui thangmanai কিন্তু টুকরা টুকরা খাই punugui চিকন bo yang punugui bo yang ngai naithoi angu boskangni salo norok chesta khaidi je টুকরা টুকরা খায়াui kaisa jodi jaga jone ceng khaili ma kai जों तेबल नायथंनाय बोसकांनि सालो आं नरकनो जे सुबा माने सुबानाय तागलाय तो आं नरकनो कुनो सुबाय मालिया हायबनो बोसकांनि सालो जारा जॉइंट एक्शन कमिटी सिविल सोसाइटी रंना कोयनाय बोसकांगो नरक थानजा खायै कायसा जागाव खायै कायसा प्लेटफर्म खायै खायदों नायदि खायगाखैबा जाना हिना खावन सुगो बोसंनानि कोय मुंतंनाय ताय चिनि बर' रंनि जारा स्टुडेन्ट रक नरक मुंथानि कोयनाय कायसानो चिनि चेलेन्ज ताबुक सिगला सिगलिन थानि चेलेन्ज कायसानो चिनिबो कायसा चेलेन्ज न ताबुक जों जत जागोन आगक जाक बुनिसाय कमिया जों ताबुक बुनिसाय कमिया हायखोनो कायसा जागाखै जों उसुरि दंखा थैनायनि लामा दिगे थां दंखा जों आं दिनैनि दिनाव कायसा मेसेज जारा सिगला सिगलि रंनो जों कायसा ओ जे हामिया नेसानि हयतो जदिनो उसुरि फाइमा खागाय चिनि दफानो केबो जोंनो नारिगै माया जों केमनो जोंनो सलाबुइ पाया चिनि दफा अनेक हासाल जों बुनि दफानि साय जों आगिनो सिजाक नुकजाक चिनि चाखाय तमुं कानमुं जत चिन्थानि दङ हायफ्रो ताबुनि दिननि दिना आं थाने कायसा मेसेज नाय जे ओ हामिया मानैनि हयतो जों अनेक हासाल माथानाय जों ओ आनि सोसाइटिनि बिसिंथै आं जॉइंट एक्शन कमिटी सिविल सोसाइटिनि अबां कोयनाय मुतैहाय प्रोग्राम जदिनो खायमांगाय ताबुक चिनि कायसा पटर चेलेन्ज चिनि चेरें बिसिंगो 99% चेरेरक ओ मानैबे कबलजाक ताबुक ओ मानैबे कबलजाक जारा शिक्षित हनाय चेरेरक बर' सिस्टेम कबलजाक जारा चिनि समाज न tlang थानाय कुसुगो tlang थानाय बरक सितिनि हामिया माने बे कलजाक उनाव हयदा जों मावसुनाय हंगाय चिनि दफानो केबो रंमिनारि माया मोसक सावनानो कगरन मुथाका जतना हामबाय चिनि दफातेबा आथुग्रि हाय उङै कुसुङै जोंनो ओ हायवा जोंनो तेब सिनि जाथों मोसक सावनानो कग मुथाका